खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउसआव दङ कटन मुलुगसोलोंसालिनि फरायसुलि अजन्ता बर'आ जिउ फोजोबना लानायनि गुबै जाहोना सोराङाव फैबाय। मख'नो गोनांदि थांनाय 1 डिसेम्बर खालि तामुलपुर जिल्लानि गरेस्वर बागदबा गामिनि मनरन्जन बर'नि फिसाजो अजन्ता बर'आ गावनि जिउखौ फोजोबनानै लादोंमोन। नाथाय अजन्ता बर'नि जिउ फोजोबना लानायनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखैमोन। दायो अजन्ता बर'नि मबाइलनिफ्राय माखासे बाथ्राया सोराङाव फैदों। मिथिनो मोननाय बादिब्ला अजन्ता बर'जों मोजां मोनलायनाय सेंग्रा गरेस्वर गपसारा गामिनि प्रकाश बर'खौ गरेस्वर पुलिसआ खायो। मिथिनो मोननाय बादिब्ला प्रकाश बर'आ अजन्ता बर'जों मोजां मोनलायनानै जुलि लागोननि रादाय होनानै गुबुन सासे सिख्लाजों मोजां मोनलायनाय बाथ्राया सोराङाव फैदों। प्रकाश बर'निफ्राय गरेस्वर पुलिसआ माखासे बाथ्रानि सायाव सोंथि खालामगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनै उदालगुरि जिल्लानि नोलोबारि गेलेग्रा फोथाराव बनसुनि सुबुं गमायाव थांनाय गारिखौ उदालगुरि तामुलपुर सिमायाव होबथादों पुलिस बिफाना, जाय गनायथिखौ थांनाय मास मोनसे सिगां बिबाय थादोंमोन आरो डिसेम्बरनि 5-6 खालाराव गनायथि होगोन होनना बुंनायनि उनाव दिनैनि दिनाव फैयै फैयै गासिबो खामानिया जाजोबनायनि उनाव बिथांमोना हरखाब गनायथि होनो हाया होननाया दुखुनांथाव बाथ्रा। आरो बे बर'नि जारिमिनाव दिनैनिल' नङा सिगांनिफ्रायनो जाबोबाय थादों आरो बेखायनो जों जेननानै थायाखै आरो बे सोमावसारनायखौ जेरैखि जायाब्लाबो लांबाय थागोन होनना बनसुनि सुबुं गमा लानायखौ होबथानायाव जोंनि मानसिनि आखाइ दं होनना बनसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि सन्जय नार्जारि बिथाङा बुंथियो। लोगोसे सन्जय नार्जारि बिथाङा रंगल बर'आ UPPL दोलोआव हाबफैनायनि सायावबो बिथाङा बुङो दि रंगल बर'आ सासे गुदामायसो, बेबायदि सुबुंखौ बनसुनो गोनांथि गैया होनना। लोगोसे बनसुनि आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारी बिथाङाबो बुङो दि बनसुनि सुबुं गमा लानायखौ होबथानायाव BTC सरकार आरो आसाम सरकारनि आखाइ दं होनना। सराइदेव जिल्लानि सनारि पुलिस थानानि कनस्टेबल गकुल बसुमतारीखौ गावनि लोगो दीपक काकतिया गावथारनायनि उनाव दिनै बिथांनि गोथै देहाखौ न'आव लाबोयो। गकुल बसुमतारीनि अबथिराय जिउ गोमानायाव ओनसोलाव दुखुनांथाव थासारि। गकुल बसुमतारीखौ नखर आरो गामिनि सुबुंफोरा गाबै गाबै जोबथा बिदाय होदों आरो गकुल बसुमतारीखौ गावथारग्रा दायनिगिरि दीपक काकतिखौ ओनसोलारिफोरा आयेन बादियै गोख्रों राहा लानानै फासि होनो दाबि खालामो। सोलिबाय थानाय काटार FIFA वर्ल्ड कप 2022 आव बर'नि सिनायथि आर'नाइ गामसा। बर'नि मुंदांखा फालांगिरि चक्र सिं मोसाहारिया बर' हारिनि गाननाय गामसा आरो आर'नाइ गाननानै सोलिबाय थानाय काटार FIFA वर्ल्ड कप 2022 नि स्टेडियामाव थांनानै मेचखौ नायहैयो। गोदोनायाव बर'नि सिनायथि आर'नाइ लायै बर' हौवाफोरखौ आफाद गौथुमफोरा जथुमायाव हाबहोनाङा बे बाथ्राखौ बुंदों बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। बर'आनो जुदि बर'नि जि जोमफोरखौ मान होआब्ला गानाब्ला नांगौबायदि फालांगिखौ मोनफुङा एबा मुलाम्फा जाया होनना। लोगोसे बर' आइजोफोरखौबो दानाय लुनायनि सायाव आवगायलांनांगौ होननानै खावलायो बिस्वजित दैमारि बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।